बर' लाइमोनफोरनि जिउआ बेसेबां रैखाथि गोनां? फिन खेब गुवाहाटीआव खामानि मावनो थाहैनानै सासे बर' लाइमोननि जिउ खहा। सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनायनि सन्देह खालामदों नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल सुरिबारि गामिनि थागिबि प्रशान्त नार्जारी आरो मोले नार्जारीनि सेथि फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि राजा नार्जारीया नखरनि रांखान्थि हालोदा गाज्रिनि थाखाय रां खामायनो माखासे सान सिगां गुवाहाटी नोगोरमानि नुनमाटी गुटखा कम्पानियाव खामानि मावनो थाहैदोंमोन। बेयावनो हरखाबै राजा नार्जारीया सोरबा दुथांफोरजों बुथारजायो। थांनाय सुनिबार सानखालि गोथै देहाखौ गंसे लेट्रिन सिङावसो मोननो हायो। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला राजा नार्जारीखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनानै गालांदों। राजा नार्जारीनि गोथै देहायाव गोबां दागो आरो जोखोम जानायनि सिनफोरखौ नुनो मोन्दों। गसाइगाव फरायसालिमायाव 5थि सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन राजा नार्जारीया। नखरनि रांखान्थि हालोदा गाज्रि जानायनि थाखायनो खामानि मावनो थाहैनानै बेबायदि खास्रि बिस्रि बुथारजानांबाय सासे बर' लाइमोना। बे जाथायजों लोब्बा थानाय दुथांफोरखौ थार बिजिरनायनि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि थाखाय रायजोआ सरकार आरो बिटिआर सरकारखौ आखाइ खबजबनानै खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गामिगोरा बिथाङा। नाथाय खोथाया बेसोदि बेबायदि खास्रि बिस्रि बुथारजानाय राजा नार्जारीनि नखरा थारैनो थार बिजिरनायखौ मोनमारगोन ना? आङो बे सुरिबारिनि गामिनिनो आरो जोंनि बे जे जाथायफोर जादों बेयो नंगौ। प्रशान्त नार्जारीनि फिसाज्ला राजा नार्जारी बे गथ'आ गुवाहाटीयाव नखरनि थाखा फैसा अभाबाव खामानि मावनो थांदोंमोन गुटखा कम्पानियाव। खिन्थु जोङो सिगांनि घटनाखौथ' जों मिथियाखिसै। खिन्थु जोंनो हठात मंगलबार फुंनि 7टा समावहाय मिसेस बिनि आधार कार्डजों लोगोसे जोंनो मिसेसाव फाथायहरबाय डेड बडिखौ। एकदम गाज्रि अबस्था, उदायथारा, खामब्रां खान्थां, गासिबो दागि गोजा। जोङो बेखौनो बिसास खालामदों सोरबा दुश्मना बे गथ'नि सायाव ग्रेप्टार खालामनानै सिथारदों आरो बेखौ लेट्रिनाव राजा नार्जारीखौ आलायनानै दोनदों होननानै जों बेखौ पुलिस प्रसेसननिफ्राय जोङो मोनदों। ओमफ्राय जोंनि हजोंहाय नैबे राजा नार्जारीनि आरो प्रशान्त नार्जारीनि जे भागिफोर दङ बिथांमोना थानाव फैनानै बे गथ'नि गासैबो जाथायफोरखौ आरो बे गथ'नि जे जानानै थानाय डेड बडिखौ बिथांमोना नामायदों। ओमफ्राय जों थांब्ला बिसोरो माबा पस्टमर्टम खालामबायमोन। खिन्थु बिसास खालामदों बे गथ'खौ सोरबा दुश्मना सिथारदों होननानै जों नुहैदों। दागिफ्रा गासैबो गाज्रि अबस्था। दायनिगिरिफोरखौ नागिरनो थाखाय जों बेखौनो आसा खालामदों दानि जे सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि सरकार, CMफोर दङ जोंनि जाथिनि थाखाय खुंनानै दैदेनगिरिफोर दङ, जाहाथे बिथांमोना
बे न'खरनि थाखाय पस्टमर्टम रिपर्टखौ मोननायजों लोगोसे जाहाथे अति शीघ्र बिथांमोना जाहाथे तदन्त खालामो आरो बे न'खरनि जाबतिय उदायै केलेंकारि जानानै थैनायखौ जाहाथे माबा मोनसे सरकारनि तरफनिफ्राय अनोब्ला बिराद जोंनि थाखाय बे न'खरनि थाखाय जोङो बेखौनो नोंथांमोनाव खावलायनाय थाबाय। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जामबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।